Hello everyone, फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ आं YouTube चेनेलाव बरायहरबाय। गोबाङानो सोंगासिनो दंमोन USA नि मिउजिक भिडिअआ माला रिलिज जागोन होननानै। स' दिनै नोंथांमोननो आं फाइनेलि खोन्थागोन माला रिलिज जायो। जोंहा शुटिं सोलिगासिनो दङ, बेखौनो नोंथांमोननो आं एसे दिन्थिलांनो थाखाय बे भिडिअखौ बानायबाय। नै नायदो नोंथांमोना। ओरैबायदि मोजां जायगा आरो दिनै ओरैबायदि सान्दुं दुंदों। आरो बे मिउजिक भिडिअआ फैगोन HD प्रडाक्शनाव, ओंखायनो नोंथांमोनखौ बे चेनेलखौ आङो साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायबाय आरो आङो डिसक्रिपशनाव लिंकखौ होनानै होगोन। सेंग्राफ्रा रेडि जादों मालाय। ओइ बा सिफुं सुग्राया दे सुलाय बरिया। सुलाय देलाय सिफुंखौ सुलाय। लाफानांगौमोन आं बावबायसो। नै शुटिंआ बैथिं जागासिनो, आं दिन्थिहैगोन र' एसे। मारै मोनदों सान्दुङाव? रेडबुल मोनलोंदों नामा? रेडबुल होफैदोंमोनथ'? होफैखांबाय माथो। सेस बेसारा अबस्था गाहिल। 4 मिनिटनि भिडिअनि थाखाय बे अबस्था। जिबाय दे लकेना ना स्टाइलानो इदि? बेसे देखो ओरैखौ खालामबाय आं। दामि मानसिफोरा इदिनो खालामखायो। बरिया। Boriya. Hoibo. Cái location nó được tụi này. Last scene जों हाबायाव न'आव बाथौ थानसालि। मा फिथाइलै? थाइसेब। टेस्टि ना? स्ट्रबेरी बायदि माथो? स्ट्रबेरी बायदि नै इयो। मोजां नङा टेस्टआ। जोबनायनि ओरैबायदि खुसि बेयो नै। इतनी खुसि मुझे। बानलु जानानै सेस। जेराव जि मोनो बेखौनो जायो बिसोरो। फैनायावलाय बे सासे आरो बेबो। दे रेडि जादो। हांनिसै अबाव? बर'फ्रा बोरै रायलायोमोनलाय? धाना फकिनानै दोङो, काटिनो मानसियानो गैया। बिदि होनथ्रा दे। फोथाराव धाना फकिनानै दोङो, काटिनो रावबोआनो गैया। आरो मबाइलजों लानो होबावो। Naya gay bodolen halamni onja
गुजोबब्लानो दोनखारलांसांलै आगै USA हादोरनि रायजोआव बे बैसागावनो दोनखारलांसांलै आगै आं साख्रि मावनाय जायगायाव